बेयाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिमान्ट सेन्टार मन्चनि बानजायनायाव जों उदालगुरियाव बे खौरां सेक्टराव जों मोनसे सोरखा सोरांजुलि प्रग्राम मोनसे लानो नागिरदों। बिनि थाखायनो जों दिनै बेयाव मोनसे बानजाय आफादनि जों अफिस मोनसे बेखेवबाय। बे प्रग्रामा जाहैबाय मा जों सोरखा सोरांजुलि होनना बुंदों। बेयाव जोंनि मेथाइ खनगिरिफोरा जोंनि बे बर्डार एरियायाव थानाय मानसिफोरनो मोनसे गावनि गारांजों मोनसे बिसोरखौ खुलुमनाय बा प्रनाम खालामनो थाखाय बिसोर फैनो नागिरदों। बेखायनो जों उदालगुरि सिमान्ट सेन्टार मन्चनि बानजायनायाव जोंनि बे मोनसे मोजां मोनसे खाबुखौ जों मोननो हादों। जोंनि गुवाहाटीनि दामि मोजां आर्टिस्टफ्रा जोंनि बे प्रग्रामाव फैगोन। बे प्रग्रामाव जोंनि बर'नि मोनसे सासे मुंदांखा सिंगार गायक फैगोन। बिनि नामा जाबाय निपन बसुमतारी। बिथाङा जोंनि बे प्रग्रामाव जोंनि बे प्रग्रामा 17 नभेम्बराव जागोन। बेयाव बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिनि अनगायैबो जोंनि गुवाहाटीनि मुंदांखा पद्मश्री मोनगिरि दुलाल मांकी बिथाङा फैगोन आरो जितु सनवाल बिथां फैगोन आरो बिद्यासागर जया चक्रवर्ती बबिता शर्मा आरो शरद रथ आरो हिमांशु शर्मा सुरिका छेत्री बिथांमोननि अनगायैबो आरो जोङो सानै साथाम कन्टेक्ट खालामगासिनो दङ। बिथांमोनखौ जोङो लाबोनानै नैबे जोंनि बर्डार ओनसोलाव थानाय जोंनि जोंनि सुबुंफोर दङ बिसोरनो जों मोनसे माने गान खोनासंनानै जों मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन आरो सिमान्ट सेन्टार मन्चनिफ्राय 17 नभेम्बराव। जोङो सिमान्ट सेन्टार मन्चनिफ्राय जोंनि मोनसे जाबाय बर्डार सुरक्षा आरो जोङो साबलंक आरो जोंनि मोनसेया जाबाय मा एकता मोनथाम लक्ष्य लानानै जोङो सिमान्ट सेन्टार मन्चआव जों खामानि मावो। जों बर्डार एरियायाव जिहेतु जोंनि बर्डार ओनसोलाव थानाय मानसिफोरा बहुत दुखिया। बे दुखिया मानसिफोरखौ जोङो बोरै जोङो फ्रन्ट साइडआव लाबोनानै बिसोरनि रोंगौथिखौ जों देखायनो थाखाय जोङो फ्रन्ट साइडआव लाबोयो। बे हिसाबैनो जोङो सिगाङावहाय जोङो स्पर्ट्सनि बेलायाव जोङो स्पर्ट्स पार्टि होननानै जों बिथांमोनखौ बर्डार एरियायाव थानाय सुबुंफोरखौ स्पर्ट्सनि एथलेटिक्सनि सायाव जोङो बिसोरखौ लाबोनानै जोङो प्लेटफर्म मोनसे होनानै जों स्टेटआव जोङो बिसोरखौ बादायहोयो। बेनि उनाव जोङो नेशनेल गेमफोराव जोङो बाहागो लानो थाखाय खामानि मावो। आरो बिनि अनगायै जोङो नै दाख्लैबावैसो जोंनि सेन्ट्रेल सरकारा अग्निपथ स्किम फाथिदोंमोन। बेखौबो जोङो उदालगुरि सिमान्ट सेन्टार मन्चआ जोङो मोनसे फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनानै जोङो बिथांमोनखौ जोङो अनलाइन सिस्टेमखौ बोरै खालामनाङा जों बेफोरखौ जों सोब फोरोंनानै जोंनि बर्डार ओनसोलाव थानाय मानसिफोरा सरकारनि सुबिदाफोरखौ लानो थाखाय जों बिथांमोनखौबो जोङो माने जाखांहोयो। नैबे समाव जे बर्डार ओनसोलाव थानाय जे उदालगुरि रायजो राजाफोरखौ मा खालामदों आरो नोंथांमोना बर्डार ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावगासिनो दं आथिखालाव? बर्डार ओनसोलाव थानाय जोङो रायजो राजाफोरखौ जों बिथांमोनखौ आपिल खालामनो नागिरदों। जोंनि बे सिमान्ट सेन्टार मन्चआ मोनसे जोङो बर्डार सुरक्षानि थाखाय जों खामानि मावो। बर्डारखौ जों प्रटेकसन खालामो। बेनिखायनो जों बर्डार ओनसोलाव थानाय मानसिफोरखौ जों जुदि हेफाजाब होयोब्ला जों बिथांमोननि उसुबिदाफोरखौ जोङो गांनायफोरखौ जों फुरा खालामनो हायो। मानो होनब्ला जों सरकारनो जों जनायनो हायो। जेरै आं नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जेनेबा मोनसे गामियाव जुदि दै लोंनायनि अबस्था गैयाब्ला जुदि हस्पिटाल अबस्था गैयाब्ला लामानि अबस्था गैयाबा जों बिथांमोना जुदि जोंखौ बुङोब्ला जों बे बुस्थुखौ जों सरकारनो जनायनानै जों सरकारखौ प्रेसार होनानै जों मावहोनायनि जों केपासिटिया जोंनाव दङ। बेयो जोंनि जायगाया जों खौरां सेन्टारावनो लादों। बेयाव जोङो जिहेतु जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जोङो 6टा जोंनाव आनसलिक दङ। बे 6टा आनसलिकनि गेजेराव जों बे मिडिल जानायखौ जों बेयाव लादों। जेरै जोंना भैरबकुन्द आनसलिक दङ, बेनिफ्राय खौरां आनसलिक दङ, कुन्दुबल आनसलिक दङ आरो बनगुरुं दङ, बेनिफ्राय सामब्रां दङ, बेनिफ्राय जोंना आद्रिघाट दङ। दा बेयाव जोङो कमिउनिकेसनखौ नायनानै नैबे खौरां एरियायाव जोङो सेन्टार हिसाबै जों जायगाखौ बासिनानै लानायखाय जों बे जायगायावनो जोङो प्रग्राम पार्टिनि थाखाय जोङो थियारि जानानै दं। मेथाइ खनगिरिनि जेबो जोंना मेथाइ खनग्राफ्रा गावसोरनो फ्रि फैनानै बे बर्डार एरियानि मानसिफोरखौ बिसोरो गावनि गारांजों बिसोर मोनसे माने खोनासंनो थाखाय बिसोर गावसोरनो आखायाव खायदा लादों। दा बेखौ जोङो जास्ट जोंनि सिमान्ट सेन्टार मन्चआ जों बिसोरनो मोनसे जायगा जोङो बिसोरनो बेबस्थाल' खालामना होदों। जों बिसोरनो खुनु फैसा हरा। बिसोर जोंनो फ्रि गान खननानै जोंनि बे बर्डार एरियायाव बिसोर खोनासंहोफैगोनल'। देंखोगिरिफोरनि मेथाइ खननायल' ना आरो गुबुन हाबाफारि लानाय जादों? गुबुन हाबाफारि गैया जोंनाव, मात्र देंखोनिल' हाबाफारि।